दिनै बर' बाप्टिस्ट कन्वेन्सननि दैदेननायाव लोगोसे जोंनि लकेल एमएलए बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारी थामहिनबा बिटिआरनि डिपुटि चिफ बिथांमोननि हेफाजाबाव दिनै बेवहाय मोननै पास्टरेटनि बिसेसके सनाय आरो हरसिंगा पास्टरेटनि जोंनि ख्रिस्ट' फोथायारि रायजो राजाफ्रा फैनानै बेयाव खामानि मावफैदों आरो बेवहाय बिसेसकै गलन्दिया जिथुनिखि गोबां दै फैनानै बायलांदोंमोन बे कमप्लिट डेभास्टेटेड इम्बेंकमेन्टखौ बेयाव औवाजों प्रटेक्शन होनानै रायजो राजाखौ रैखाथि होनायनि बेबस्थाखौ बिथांमोना लादों। बेनिखायनो जों इउपिपिएल हान्जानि जानानै रोजा रोजा बर' बाप्टिस्ट कन्वेन्सन बिथांमोननिसिम जोंनि साबायखर बावनायखौ बिथांमोननिसिम दैथायहरो आरो लोगोसे जों जाय रायजो राजाफ्रा दिनै खामानि बेवहाय मावनो फैदों बिथांमोनखौबो जों इउपिपिएल हान्जानि जानानै जोंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोनखौ जों साबायखर होयो। जों दिनै बेखौनो बुंगोन जों भारत सरकार लोगोसे आसाम सरकार आरो लोगोसे जोंनि बिटिआर सरकार बिथांमोनखौ जों खावलायहरो जिहेतु बर्तमान दा एलायन्स गभर्नमेन्ट सोलिगासिनो दङ सेन्टार आरो स्टेट आरो लोगोसे बिटिआर ओनसोलावहाय बेवहाय जि गलन्दि दैसा बे दैसाया बोसोरफ्रोमबो दैबाना जायोब्ला बायो आरो बायनायनि जाउनाव गोबां रायजो राजाफ्रा बेयाव रिलिफ केम्पआव थानो गोनां जायो आरो न' बांफ्रा गासैबो धंस जायो। जुदि बेबायदि जाथाय जानायखौ जुदि होबथानोब्ला बेवहाय पार्मानेन्ट प्रटेक्शन नांगौ जागोन। बेनिखाय बे पार्मानेन्ट प्रटेक्शननि थाखाय सिन्था खालामनानै रायजो राजाखौ रैखाथि खालामनो थाखाय जोङो बिटिआर सरकार आसाम सरकार बिथांमोनखौ जों खावलायहरो आरो जों आसा खालामदों बेनि थाखाय जोंनि बिटिआरनि चिफ बिथां प्रमद बर'आ प्रेगमेटिक स्टेपखौ बिथाङा लागोन आरो बेखौनो गुरै खावलायनानै आंनि बुंनायखौ दोनथ'नाय जाबाय। बेयाव गामि हिसाबै लायोबाथ' मोनसे पास्टरेटआव जोंहा मथा मथि 30 बबेबा 25 बेबायदि गामि दङ। बेयाव दिनै बुंनो थाङोब्ला प्राय 60तासो गामिनि रायजोफ्रा खामानि मावदों आरो बिनि बादैबो पास्टरेटनि गामि रायजो राजानि अनगायैबो बेयाव जायफ्रा लोमसाव जानाय रायजो राजा खाथिनि साखाथिनि मानसिफोर दङ बिथांमोनाबो बेयाव लोगो लाफैदों आरो बिथांमोनखौ जों थारैनो साबायखर होदों आरो बे टेम्परारि प्रटेक्शन जायोब्ला एसे एनै दैखौ बे होबथानो हागोन आरो रायजो राजाफोरखौ न'आव थाफिननो हानायनि बेबस्थाखौ खालामनो थाखाय बेखौ बर' बाप्टिस्ट कन्वेन्सन बिथांमोना बे इनिसिएटिभखौ लादों। बेनिखायनो जों बिथांमोनखौ रोजा रोजा जों जेब्लायबो साबायखर होयो। कन्वेन्सन जोंनि हेड अफिसा जाबाय हरिसिंगा। बर' बाप्टिस्ट कन्वेन्सना जोंनि सिङाव थानाय जिफोर चार्चेसफोर दङ मण्डलिफोर दङ बेनि गेजेराव मोननै पास्टरेट सनाय पास्टरेट आरो हरिसिंगा पास्टरेट बेनि सिङाव थानाय चार्चफोरनि माखासे फोथायारिफोरखौ जों लिंहरदों आरो बिथांमोना दिनै जोंनि लिंहरनाय बायदि बे गलन्दि दैसाखौ होबथानायनि थाखाय जि खामानि बे खामानि मावनायाव मदद होदों आरो बिथांमोना फैदों लैहोर लैहोर बे खामानिखौ मावफैगासिनो दङ आरो जों बेवहाय नुनो मोन्दों औवा खानायनि गेजेरजों होबथानायनि राहा लामा खालामनाय जादों आरो बेबायदिनो बस्तानि गेजेरजों बाला सोनानै बेखौ होबथानायनि राहा लामाखौ खालामबाय थानाय जादों। जों दिनै बर' बाप्टिस्ट कन्वेन्सन हिसाबै बे खामानिखौ जों जागायजेनबाय दिनै 4 जुलाइ आरो बे खामानिया फैगोन 7 जुलाइसिम सोलिगोन सानब्रैनि थाखाय आरो जोंहा माखासे बेबायदिनो पास्टरेटफोर दंबावो बे पास्टरफोरनि चार्चफोरनि फोथायरिफोरखौ लिंहरबावनाय जागोन आरो बिथांमोना निस्सय फैगोन बे खामानिखौ मावनो थाखाय। बे बेलायावनो आं बुंनो हास्थायदों बर' बाप्टिस्ट कन्वेन्सननिफ्राय जोंहा जोंनि जायगानि एमएलए बिथां गबिन्द बसुमतारी आरो इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरिफोर दङ बिथांमोननि थोंजों हेफाजाब जों गनायथिदों बिथांमोना गोबां रोखोमै हेफाजाब होगासिनो दङ थुलुंगा होगासिनो दङ बेनिखायनो बर' बाप्टिस्ट कन्वेन्सननिफ्राय बिथांमोनखौ जों रोजा रोजा हामबाय होनदों आरो जों आसा खालामदों जों जि बर' बाप्टिस्ट कन्वेन्सन हिसाबै खामानिखौ जों जागायजेनबाय बे खामानिखौ जों हाजोबाबो जानो हागौ नाथाय सरकारखौ बिसेसकै आसाम सरकार आरो बिटिआर सरकारखौ जों गुरै खावलायदों बिथांमोना जाहाथे बे गलन्दि दैसानि जे दैबानाजों खुरखावनाय बिसेसकै उदालगुरि नलबारि गामि खान्थालगुरि गामि दांदुबपुर गामि बिदि गोबां रोखोम गामिफोरनि जिफोर दुखु जारला जाबाय बेखौ होबथानायनि राहा लामा खालामनायाव सरकारा मदद खालामगोन बेखौनो जोंनि बर' बाप्टिस्ट कन्वेन्सननिफ्राय बिथांमोनखौ गुरैयै खावलायनाय जाबाय। जों दायो दिनै बे बक्सिं होनाय आरो बे बस्तायाव बाला सोनानै बे खामानिखौ जों जागायजेनबाय आरो जों बेनि अनगायैबो जों नाजाबावगोन बेनि अनगायैबो जों जायफोर न'खरफोरा
दा गावनि न' बां गारनानै गुबुन जायगायाव थानो गोनां जादों रिलिफ केम्पआव दं बिथांमोननो माइरं दालि बिदिनो गुबुन गुबुन मुवा बेसाद होनानै जों हेफाजाब होनाय जाबाय आरो दायो होगासिनो दङ आरो जों इयुनावबो जों होबाय थागोन आरो बेबायदिनो समा जाबायदि थोनो जों बेबायदि रोखोमै बेबायदि दुखुआव थानाय मानसिफोरखौ हेफाजाब होनो थाखाय जों अरायबो थियारि जानानै दङ। यहाँ पे बोडो बाप्टिस्ट कन्वेंशन ने वॉलंटरी कम्युनिटी पार्टिसिपेशन नेक्स्ट 4 दिन करने वाला है। 4000 लोग के ऊपर यहाँ पे ऑलमोस्ट एम्बैंकमेंट 3 जगह में ब्रीच हुआ था। इस एम्बैंकमेंट में रिपेयर करने के लिए खुद वो वॉलंटरली आके यहाँ पे काम कर रहा है। ऑलमोस्ट एक दिन में 1000 लोग जैसा आके यहाँ पे काम कर रहा है एंड इसका जो कुछ सिर्फ काम देखने के लिए आया था और इन सब लोगों से इंटरेक्ट करने के लिए हमारी तरफ से जो जियो बैग्स या बैम्बू जो कुछ सपोर्ट चाहिए डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन की तरफ से हम प्रोवाइड कर लेते हैं। नहीं, अगर इमरजेंसी फंड है तो ऑलरेडी यहाँ पे यूजी ब्रह्मा सर भी विजिट किया था, ऑनरेबल मिनिस्टर एंड पीयूष आचार्य का सर भी आने के लिए बोला था एंड जो यहाँ पे सपोर्ट चाहिए गवर्नमेंट की तरफ से वो सब प्रोवाइड करने के लिए ऑलरेडी बोला था। सो 3 जगह में ब्रीच हुआ था, 3 जगह के लिए हम टेम्प्रेरी सोल्यूशन और परमानेंट सोल्यूशन दोनों देखा था। परमानेंट सोल्यूशन टेम्प्रेरी सोल्यूशन देने से ज़्यादा फ़ायदा नहीं, इसलिए परमानेंट सोल्यूशन लेने के लिए ट्राई कर रहा है। सो इसके अंदर बोडो बाप्टिस्ट कन्वेंशन ने ऑलरेडी एक अच्छा इनिशिएटिव लिया था यहाँ पे। ये काम आज से 4 दिन तक जो कंप्लीट होगा इसके ऊपर जो हम कर सकते हैं हम डेफिनेटली कर लेते हैं। একচুৱেলি আমাৰ বড়ো বাপ্টিষ্ট কনভেনশ্যনৰ অন্তৰ্গত আমাৰ প্ৰায় 162 তেনেকৈ মণ্ডলীবিলাক আছে, অৰ্থাৎ চাৰ্চ আছে। এই চাৰ্চৰ পৰা আমি আমাৰ এই বিশ্বাসীসকলক মানুহবিলাকক আমি ইনভাইট কৰিছোঁ আৰু যেতিয়া আমি বড়ো বাপ্টিষ্ট কনভেনশ্যনৰ অফিচৰ পৰা আমি যদি অনুৰোধ কৰোঁ তেতিয়া আমাৰ গীৰ্জাৰ অৰ্থাৎ মণ্ডলীৰ মানুহবিলাকে একেবাৰে ওলাই আহে তেনেকৈ কাম কৰিবলৈ। সেইকাৰণে আমাৰ চাৰ্চৰ পৰা তেখেতসকলক মাতিছে, তেওঁলোকে আহিছে আৰু আজিৰ পৰা আৰম্ভ কৰি প্ৰায় বৃহস্পতিবাৰলৈকে সেইটো কাম আমি কৰা হ'ব। আজি প্ৰায় মোৰ দেন 500 আৰু তেনেকৈ অহাকালি ষ্টেপে ষ্টেপে আমি মাতি আছোঁ।